खोनानो मोनदों नोंथांमोना साननैसो समनि सिगां बिजेपि दोलोआव जोगदान जाहैदोंमोन, मा उद्देश्यखौ लाना दिनै बिजेपि दोलोआव फैफिनखो? मालायनि खोथायाव जोङो थांनाय जादोंमोन, ओमफ्राय दा जोङो बाहायनो थाफिननाय जाबाय। आंथ' गोदोनिफ्रायनो बाहायनो मावबाय थाखाखामोन, ओमफ्राय कयेकजननि खोथा लानानै आं थांनाय जादोंमोन, ओमफ्राय दा बाहायनो मावफिनसै बिपिएफआवनो। दिनै बिजेपि दोलोनि निथि आरो आदर्शफोरखौ नोंथांमोना मोजां मोनाखै नामा? मोजां मोनाखै। अह आरो बेनिनोखा आंथ' थांखायाखै जेरावबो। आरो बेनिनोखा आंथ' थांखायाखै जेरावबो।